खोथा होखानाय बायदियै बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो रन्जन दैमारि बिथां सारखौहाय बेलावहाय बरननो सावरायगोन होननानै खोथा होदोंमोन जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा बिसायख'थिनि बेसेबांबा सिगांनो बिसायख'थिया जोबनानै थांबाय जागायसिगोन बायदि दा बिनि उनावहाय जोंहा मानगोनां गबिन्द सारा मा फोरमायदों दिनै मोनसे प्रग्रामाव बाहागो लानानै निस्सय खोनासंजोबोब्ला नोंथांमोना बुजिगोन आरो कमेन्टखौ गाव गावनिखौ होनो हागोन। बैसागु बोथोरा दुलाराय आसामनि थागिबिफोरनि थाखाय जोबोद रंजाथाव मोनसे बोथोर मानोना बे बोथोराव जों रंजालि बैसागु खुंनाय जायो आरो थांनाय चैत्र मासनि जोबथा अक्ट'निफ्रायनो दासिमहालागै आसामनि दाब दाब जायगायावबो गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा रंजालि बैसागु खुंदों आरो बेनि गेजेरजों जोंनि गोसोआव थानाय रंजानाय बाथ्राफोरखौ फोरमायदों मोसादों रंजादों दामदों देदों आरो बेबायदिनो जोंनि रंजानाय जोंनि खुसिफोरखौ जों फोरमायनो हादों मानोना बे समाव मिथिंगाया जोबोद रंजाथाव जायो समायना जायो आरो बे समायना बोथोर समायना मिथिंगाखौ नुनानैनो जिहेतु सुबुंफ्राबो रंजाखाङो गोसोआव बेनिखायनो बे रंजाखानायखौ फोरमायनायजों लोगोसे जोंनि मोनसे सोदोमस्रि हिसाबै जोंनि मोनसे जातिनि रंजाथाव उत्सब हिसाबै बेखौ खुंबाय थानाय जादों दिनै साबखाथिनि से नं साबखाथिनि जा लाइमोन आफादाबो आसामनि गुबुन गुबुन हारि हारिसाफोरजों दाब दाब जायगायाव खुंनाय जे बैसागु बे बैसागुखौ खुंफादों एबार 27 खेब बिथांमोना खुंदों बिनि सिगाङाव बे ओनसोलाव खुंनाय जायामोन खिन्थु जों गोजोननाय मोनदों जे साबखाथिया से नं साबखाथिया गोदो खोब फिसामोन जनसंख्या खोब खममोन खिन्थु बे 1981 सोनिफ्राय माइदांगुरि होननाय बे साबखाथिनि मोनसे पार्टआव गामि गोदान खुलिनायजों लोगोसे आरो लोगोसे गोदोनि जिथु सिगनालगुरि होनना बुंनाय गामि बे गामिया खोब बारा 10-12 घरसोल'सोमोन खिन्थु दा बे एक्सटेन्ड जानानै बे लामाया बारायनानै बे लामा सेर सेर न' लुनानै दाहालागै नेसनेल हाइवे हालागै सहैनाय जाबाय बेनिखायनो बे गामिया जथेस्थ' गिदिर जाबाय खिन्थु अब्लाबो बे गोदान पार्ट आरो पुराना जिखिनि थानाय गामि बेफोरजों दासिमहालागै बारा गोरोबलायनाय जायाखै खामानि दामानिफ्राव हाबा हुखाफ्राव ज' बिदि मावलायनाय जायाखै माइदांगुरि पार्टआ आलादा खुङो बेनिफ्राय सिगनालगुरि पार्टआ आलादा बेनिखायनो जों खोब फिसा होनना गामिखौ सानफ्लाङो खिन्थु गासिबो ज' जालायनो हायोबा बे गामिया जथेस्थ' गोबां जाबाय जियानो जादों थांनाय 7 बोसोरनि सिगांनिफ्राय बे रंजालि बैसागु खुंजेननाय जादों दिनै जथेस्थ' एसे पपुलारिटि फैहांबाय आरो माइदांगुरिनि किसु पार्टआबो बेयाव बाहागो लानो आराम्भ खालामजोब्बाय खारन माइदांगुरियाव जथेस्थ' गोरों गोरा मानसि दं थुनलाइगिरि दं हारिमु खुंग्रा दं फोरोंगिरिफोर दं गोरों गोरा मानसि दं आरो बिथांमोना जुदि बेयाव आग भाग लानाय बे बैसागु खुंनायखौ बाहागो लाफैबा आरो बे जोबोद गाजा गोमजासिन जागोन आं बेखौनो लुगैदों जाहाथे माइदांगुरि आरो आगोलनि जिथु सिगनालगुरि ज' जानानै जाहाथे बे रंजालि बैसागुखौ खुङो मानोना गोरों गोरानि एसे एडभाइसबो नांगौ बिथांमोना डाइरेक्टलि पार्ट लायाबाबो इनडाइरेक्टलिबाबो माने साजेसन होनानै गाइड होनानै खुंहैबा बे साबसिन जाबावगोन जियानो जादों गोजोननाय मोनदों जे टाउनजों सिथाबनानै थानाय बर' गामियाव बे रंजालि बैसागु खुंनो हानायखौ गोजोननाय मोनदों आरो बेखौ जों लासैनो गोजौ थाखोआव लांनांगौ जोंनि जायफोर बे रंजालि बैसागु खुंनायजों बाहागो लानाय दैदेननाय मानसि सुबुंफोर दं बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानदों जे बिथांमोना जाहाथे जेसेबां गोरों गोरा दं ज' गासैखौबो लाफानो जाहाथे बे बैसागु खुङो अब्ला बियो दा जिबायदि महराव दं बेनिफ्राय मोजांसिन महराव फैगोन मानोना बैसागुखौ जों जौगाखां होनांगोन बेखौ जों फोसाबनांगोन मोजां खालामनांगोन मानोना बे गोजौ थाखोआव थांबा जों बर' जाथि हिसाबै गोजौ थाखोआव थांनो हागोन खारन बे जोंनि जातिनि मोनसे जातीय परिचय जोंनि जातिनि सिनाखि मोनसे मानोना बेखौ जों मोजां खालामनो हायोबानो जों जातियाबो जे मोजां गोजौ थाखोनि सोदोमस्रि मोननाय बे बाथ्राया प्रमान जागोन आरो बेनिखायनो जों बेखौनो खालामनांगौ दिनैनि समाव गामि आरो न'खरनिफ्राय ओंखारनानै दिनै स्टेजसिमहालागै बैसागुआव फैबाय बे बिथिङाव बैसागु आसलथे बे आबादारिफोरनि थाखाय आबादारि समाजाव जोनोम जानाय आरो बेखौ आगोलाव गामि गामि दुब्लिफ्राव बा जोंनि गामिनि खुला फोथारफ्रावसो मोसानाय जायोमोन खिन्थु मोनसे समाव बेयो ओरैबायदि मामोन बर'फोरनियाव जोबोद अयथासारमोन लोङै जायै लामा सामा गोग्लैसोनानै थानाय बेबायदि जायोमोन बैसागु समाव खिन्थु दा बेखौ एसे फोसाबनायनि मुङै स्टेजाव लाबोबाय एक प्रकार मोजाङानो जादों खिन्थु
दा बेखौबो नुदों जे बांद्राय कमार्शियेल जालांनो नागिरदों दा बेखौ जों बोरै होबथानानै स्टेजाव लाबोदों थिगानो दं खिन्थु बेखौ जों कमार्शियेल जानायखाय बांद्राय खरसि जानायनिफ्राय लासै खम खरसावनो मोजां डिसिप्लिन खुंनो हानाय बेबस्थाखौ खालामनांगौ अब्ला जोंहा खरसबो थानाय नंला खरसबो बारा जानाय नङा बेनिफ्राय जोंनि बैसागुबो थांनानै थागोन आरो बेखौ गोदान महर होनायजों जोंनि उत्सबा मोजां जानायजों लोगोसे जों जातिनि जिथु सोदोमस्रि बेबो मोजां जागोन बे बाथ्राखौ नोजोर होनाय जाहाथे खामानि मावो बेखौसो लुबैयो